खोथायाथ' बुंबाथाय ओरैबायदि गिबियावनो गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। लोगोसे दिनै बिथां जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान मिजिंथिबाय बुहुमनि गासै बर' जेसेबांखि बर' दङ गासैबो दिनैनि सानखौ मोजाङै मोजां फालिलांगोन होननानै आं मिजिंथिबाय। दा आङो ओरैबायदि माने बोरैबा मोन्दों दिनै गोसोखौ। दिनै माने सान्दिस जानांगौमोन जोङो बिथां बड'फानि थाखाय। मानो होनबा बिथांखौ जोङो ओरैबायदि मोजाङै गोथारै सिबिनांगौमोन गोसो गोथार नङा होमबा। नाथाय दिनै ओरैबायदि दुखु, दिनै आंल' नङा, जाय मानसिया दिनै बर'नि थै दङ, जाय मानसिया बर'नि साननाय दङ, बिथांमोना निस्सय बिसोरबो दुखु मोन्दों, आंबो दुखु मोन्दों। दिनै आङो बेखौनो बुंनो फैदों जे बड'फाखौ दिनै गोदान दिल्लीयावहाय लामायाव माने नोंथांमोनथ' मिथिखायो, आं बेफोरखौबो बुंला। नाथाय दिनै सासे मानसिया दिनैनि सानाव दिनै गोथारै फुजिनांगौनि सानावबो दिनै सासे माने रन्जित डेका होननाया माने बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। नोंथांमोना नायबानो जाबाय बेखौ मोजाङै फरायनानै। माबायदि बुंदों नोंथांमोना माबोरै मोन्दों गोसोआव, बर' हारिनि सुबुंफोरा माबोरै मोन्दों गोसोआव साननानै नायनाय। आं बिनि बेलायाव माने ओरैबायदि दुखु मोन्दोंना मा बुंनो, माने जोंनि बर'खौदि बेफोरबायदि खालामबाय थायो, सासे बर'नि बिफाखौ दिनै बेफोरबायदि माने दिनै बिथांखौल' नङा जोंनि जातिखौनो माने बुंनाय जादों आरो बेयो। अब्ला साननानै नाय, गोरों गोरा नोंथांमोन साननानै नाय माबायदि। दिनै गोरों गोरा जानाय सुबुङा हारिखौ दैदेनलांनांगौ, नाथाय दिनै बांसिनानो माने दिनै आं बुंनांगौ माने खोथा नङामोन, जेनेबा सोरबा गोसो गोरोबलायनानै सोरबा जुलि जानाय माने बेफोरखौ बुंनो गोनां खोथा गैयामोन आङो। नाथाय आङो दुखु मोननायजोंनो आं दिनै बेफोर बाथ्राखौ बुंनोसै। दिनै प्रमद बर' साराबो दिनै एसेबां गोरों गोरा जानानै दिनै बर' समाजखौ दिनै मोजां लामाजों लांनो होननानै दैदेनलांनो दिनै राजनितियावबो थांबाय, दिनै गिदिर मानसि जाबाय नङा होमबा, दिनै गादियाव जिरायबाय नङा होमबा। बेफोरबायदि मानसिया दिनै माने गुबुन जाति हारसा मानसि नङा होमबा, हारसाखौनो बुंबाय, हारसा मानसि दिनै हाबा खालामबाय। अब्ला दिनै हारसा मानसिया ओरैबायदि माने दिनै रन्जित डेकाल' नङा, सोरबा सोरबा माने बांसिनानो माबा खालामो, इनसाल्ट खालामो जोंनि बर' सुबुंफोरखौ आरोना। दा दिनै आं प्रमद बर'खौ ओरैबायदि रागा जोंदों, सासे गोरों गोरा जानानै माने गुबुन हारिनि हिन्जाव लादों। होमबा बे गुबुन हारिया दिनै जोंखौ माबायदि मुगैयो। दा रन्जित डेकानिफ्रायनो जों गासैखौबो मिथियो नङा होमबा। दा आङो बिदिनो गोरों गोरा मानसिफ्रा दिनैनि दिनाव मा सान्दों बेखौ एक्सन लायो ना लाया, बे मानसिखौ एक्सन लागोन ना लाया, बे रन्जित डेकाखौ। आंनि बायदिबाथ' बेखौ एक्सन लानांगौमोन। आरो प्रमद सारा मा खालामनो, प्रमद सारनि आखायावनो गासैबो दंजोबो, मा खालामनो हानाय हायो नङा होमबा। बेनिखायनो बेखौ एक्सन लानांगोन जोंनि रायजो राजा गासै बर' सुबुंफोर। बेखौ नागारनाङा, जेसेबां हायो एसेबां सेयार खालामना होबानो जाबाय। स' माने ओरैबायदि दुखु मोन्दों आङो, माने मा बुंबावनो। दा हासबेन्डनियावबो सोंगोन आं, हासबेन्डआ माबोरै मोन्दों। ओइ ओरै फैलाय, ओरै फैलाय, नोंनियाव मोनसे कुइसन सोंनि आं ओरैबायदि बोरैबा मोन्दों, माने मा बुंनो आरो खोन्थानाय। जोंनि बड'फा उपेन्द्रनाथनि थैनाय सान नङा होमबा। ओमफ्राय थैनाय सानावहाय दिनै गोथारै फुजिनो नांगौमोन होमबा दिनैदि सासे रन्जित डेका होननायादि बेफोरबायदि मा होनो बाथ्रा बुंबाय। ओमफ्राय बेवहाय नों माबायदि मोन्दों गोसोखौ? दुखु मोनदों आरो गाज्रि मोनदों। ओमफ्राय मा खालामनांगौ दा? मानो होनखो बेखौ मोजां नायबिजिरनांगौ आरो। ओमफ्राय बेखौ नायबिजिरनायनि माबाया सोरनि आखायाव होमबा? जोंनि बर'फोरनि गासै रायजो राजानाव ना? गासै रायजो ओमफ्राय राजानि बेखौ सामलायनायनि माबायाथ' दाथ' प्रमदासो हायो नङा होमबा। प्रमदा दङ गोजौ थाखोआव नङा होमबा। गोजौ थाखोआव प्रमदा दङ, इथिंजा माने गासै दैदेनगिरि आरो ना
इनि लानजायफोराबो ओमफ्राय बिसोरसो बांसिन आखायाव लानांगोन आरो जोंथ' बुंना हरग्रासो नङा होमबा बिसोर बांसिन आखायाव लानांगोन बेखौनो आं लुबैयो आरो ओमफ्राय हासबेन्डआबो दा बेखौनो बुंबाय आरोना दा नोंथांमोना मा सानो गासैबो माने मा होनगोन दा गासैबो सेयार खालामना होनांगोन न' बिदि आरो मा होनो खोथायाथ' बुंबाथाय ओरैबायदि खोथायाथ' ओरैबायदि माने बुंबाथाय ओंखारबाय थागोन आरोना बेनिखायनो माने बिथांखौ थाबैनो एक्सन लानांगोन आरोना रायजो राजा नोंथांमोन ओमफ्राय एक्सन लायाबा माने बांसिनसो नारसिनो आरो सोलोंबावगोन आरोना इमान माने जोंनि बर'नि बिफाखौनो बेफोरबायदि जेनेबा बुंनो हायोबा जोंनि जाथिखौ बुंनो हायोबा माने बेफोरबायदि बुंनाय माबायावनो जुदि स्रि थायोबा बांसिन लाइ मोनगोन आरो इसोर नंगौ नङा बांसिन लाइ मोनगोन इसोरो बेनिखायनो माने थाबैनो लानाया मोजां आरोना ओमफ्राय मा बुंबावनो माने आं बोरैबा माने बेखिनियावनो दोनथ'नोसै दे दिनै